फिन आरोबाव रायजो राजाफोरनि थाखाय डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायथाव हाबाफारि। जिब्रै नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय खुंग्रेब दैसाखौ रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियै फोसाबस्रांना होबावदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। चिरांनि जिल्लायाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि आफाङाव थानाय खुंग्रेब दैसानि दै लामाफोरखौ जेसिबिजों फोसाबस्रांना होदों लाइमोन इउपिपिएल दलनि गाहाय नेतानि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। सान्तिपुर ओनसोलनि सिमला बागान गामिजों लोगोसे साखाथि फाखाथि ओनसोलनि गंबा गामिनि थागिबि रायजो राजाफोरनि माइ दुब्लियाव लाबोग्रा गाहाय जाम्फै खुंग्रेब दैसानि खर'खौ 5 सान जेसिबिजों फोसाबस्रांना होनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। जोबथा सानाव खुंग्रेब दैसानि जाम्फै खर'आव आबादारि रायजो राजाफोरजों नुजाथिना सावरायलायो इउपिपिएलनि दैदेनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोन 6 मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305, 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005, 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।